Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो खुलुमनाय आरो बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअखौथ' नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेल नायनानै मिथिखाबाय नङा होमबा? थेवबाबो आं बुंनानै होनोसै। दिनैहाय जोङो हासबेन्डजों आंजों आइखौ माने बिहा दाखालिनिफ्रायनो आरोना माने अमा बेदर जाबाबो जायो बयलार जाबाबो जायो आरोना एकदम माननाय एकदम मानसावनाय आरोना इदि ओमफ्राय जायाबाल' अमा बेदरफोरखौ जायाबाल' एसे थामिनानै थायो ओमफ्राय दा बिनिखायनो आरो माने मेगनखौबो माने ओरै एसे ओरै खुरनायावनो दाखालि माने बेखिनिया पुरा बुजोबदों आरोना नै इदियाबो ओमफ्राय दा बिदि थाबाय थाबाथ' जायाना मोजां डाक्टरनाव देखायनांगोन उनाव आरो बारा जालांबाथाय आरो जोंनो प्रब्लेम मोनगोन आरो जोंनो खस्थ' मोनगोन ओमफ्राय बिनिखायनो जोङो दायो दिनैहाय आंनि हासबेन्डजों आंजों आइखौ पाठसालायाव लांनो नागिरदों आरोना स्किननि डाक्टरनावबो देखायना लाबोनोसै नायलांबाय थादों नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ जोबजासिम बयबो दा बयबो ओंखारजोब्बाय आरोना जोङो थाव जाबायना नोंना जोंना माया बेगखौ लायहो दायो थांसै जोङो हासबेन्डआबो रेडि आंबो रेडि मायाबो रेडि थांबाय थानोसै दायो नोंथांमोना नायलांबाय था ब्लगखौ जोबजासिम बयबो ओमफ्राय दायो जोङो ससे थाबायलांसै आरोना बे ससेनिफ्राय पिलपिला गाखोनानै थांसै आरोना सालबारिसिम बिनिफ्राय सालबारिनिफ्राय गारि फिसा मोनोना बास गारि मोनो गाखोनानै थांसै आरोना ओमफ्रायो आंनाथ' हासबेन्डआ दाखालि बावैनो लोगो लादोंमोन आरोना माखो हासबेन्डआ ओमफ्राय माया आरो हामलांगोन खोमा लासैनो होननानै थाबाय आरोना बिनिफ्रायथ' मेगना माने खुरनानै नै इदिया मेगना मानबाय नालाय ओमफ्राय नै इदिखौथ' जों ओरै हुब्लिदोना ओमफ्राय बेयावनो माने इखिनियाबो बुबाय इदियाबो नै इदियाबो बुबाय आरोना एसे ओमफ्राय मेगननि माबायाथ' गिनो गोनां ना लोगोफोर मेगन नङाबानो मानसिया जेबो जाया मुलुगाव मेगना बिराद दरकारि लाइफआव मानसिनि थाखाय ओंखायनो माने मेगनखौ एसे माबाफोर जाबानो केयार खालामनांगौ नायनांगौ आरोना डक्टरनाव ओंखायनो दाखालिनो लेंदों आंना हासबेन्डआ खिन्थु माया हामगोन खोमा होननानै थाङाखैमोन आरोना दा लांनोसै आरो थांसै दायो नै गारियाबो हैनो पिलपिला थांबाय थानोसै बैसागो मोखांबाबो जोंहा एकदमबारे न' लिरनाय मा लिरनाय जेबो खामानिखौनो मावनो मोनाखै मा आखाया रुमायदो बास गैया खोमा ना सालबारियाव गारि फिसासो थांनांसिगोन जोंना गारियाथ' मोनबाय ओमफ्राय दा माला खारगोन मानसि बुंजोबाबाथ' खारनाय नङाना गारिया मानसिफोरा पुरा गारि बुंजासे जानांगोन होमबासो खारगोन आरोना होमबाना मोनहैखासिगोन आरो पुरा टक्लिक्लि नुदोंना आंखौ माबा लायैखाय खानायखौ ओरै लायैखाय माया उनाव जबाय ओमफ्राय दायो लोगोफोर नायनानै फैखांबाय आरोना नायबाय माखौ ओमफ्राय नायनानै मुलि हरदों जानाय हराखै नामा जानायबो हरदों ओमफ्राय आरो फोननाय ओमफ्राय बिथिंजा मेगनावबो सोनायबो हरदों आरोना ओमफ्राय लोगोफोर जोङो दायो नायनानै फैबाय आरोना माखौ नायनानै लाबोबाय बिराद दावराव जायोना बांद्राय खोनानायानो नङा खोमा ओमफ्राय दा जोङो हटेलाव हाबफैदों ओंखाम जानो नागिरदों आरोना मा जागोन माया नोंसोर जि जायो बेखौनो जासिगोन ओमफ्राय मा होनो मुलियाथ' जा मेरला हरखादों आरोना ओरैबायदि मुलि हरदों मा होनो फोननायबो जानायबो ओमफ्राय दा न'आव थांना देखायसिगोन आरोना आङो नोंथांमोननो ओंखामखौ जाना लाग्रोनोसै बर'सोना बाबा जानोसै आरोना लोगोफोर नै बिथिंजा नै बियो मटर आलु ओमफ्राय नैबे मा सबजि होगोनथाय सबाय नैबे मा बाबु नैयो सबाय ओमफ्राय बे दालि आलु फ्राय ओमफ्राय बिनजों आलु ओमफ्राय बे टमेट'
ओमफ्राय गाजर सालाद नांथ'आ आं जायाखैनो नों नांगौ गाइखेर नांगौबा दा बिहरगोन दे ओमफ्राय नै बेयो बोरमा बेदर गोथाव जादों नामा बोरमा बेदरा जायाखैनो दाबो जाद' 하하구나. 다 들어가면 되나? 딱 망고를 넣어. Miramis. Ngon à. Mềm chưa? Rẻ không? Nhưng mà những cái biết rẻ. Này có nó ngon. Ada này. Bisa làm đấy. Không làm cái bắp không? Bermandi di sini enggak? Bermandi di sini enggak? Apa nang tali sabji? Yang ada. Salad lah besi mah. Salad. Sama? Mana benang kok? Nangko. Isi barangnya. Dapat. Kita sadar. Betul kan? Betul kan? Aku pindah. Dia dapat pindah. दायो बिराद मोजाङै जाना फैबाय आरोना ओरैबायदि गोथाव जादोंमोन बोरमा बेदरा ओमफ्राय लकेल दाउआबो गोथाव जादों आरोना बोरमा बेदर प्लेटसे जाखांनानै आरो लकेल दाउ जाबावदों आरोना आङो प्लेटसे आं हारसिं जायाखै दिसुन प्लेटसेखौ राननानै जादों जोङो हारसिं जाजोबदों मानो थगायो ओमफ्राय मा होनो दा न'आव थांनोसै आरोना नै बासाव गाखोबाय बासानो दाबो खारला बिथिं दं माया गोसोम गोसोम नुदों लालाय लाबाय थाङा नोङो मानो नोंलाय मा जादों आं लानायखौलाय नायलाय भिडिअ लाबाबो दाय जायो इयाव लालाय लाबाय थायो होननानै आं जेराव गोसो बेयावनो लागोन नोंनि गन्थं एल'नायखौबो खोन्थिगोन आं हारसिं ओंखारदो र' गन्थङाव थुला हाबदो ओरैबायदि गोबाव जिरायबाय बासावनो ओमफ्राय नै दासो खारबाय आरोना इयाव माखौ मा हरदोंमोन नों गोसोआव दं आरो बावो आं दे ओंखायनोथ' खोन्थानो नागिरदो जिउ नों खोन्थाना होफैखाया मानो हो बेफोरखौ खोन्थाना होफैखा लिरना होनाय थाबाबोथ' खोन्थाना होनाया मोजांसिन जायोना बे माया एसामिसखौ रोङाना जोङो न'आव मोनफैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दहायनो मोनफैदों ओमफ्राय आं भिडिअखौसो नै दा मोनाब्लि जानानैसो लाबाय आरोना इद्रप नामा बेयो मोदोमाव फोननाय खोमायो इद्रप इ मेगनाव होनाय थुबनै सानसेयाव माबा खनबा थोबनै सानसेयाव खनबा
फारनैयावबो मेगन फारनैयावबो इयो मोदोमाव फोनग्रा खोमा ना मोदोमाव स्किनाव नोंनिया जेराव मानो गोरनाफोराव मानो आखाइफोराव मानो इखो सानसेयाव खननै करे ओमफ्राय नैबे मेगन माननायनि नङा खोमा बिगुर स्किननिसो माननायनि इखोनोथ' नै स्किननि माने दैलाय माननायनिया इयो मेगननि नैफोरबायदिफोरावबो फोनजागोन होनदो नों दाखालि ओरै हुब्लिददोंमोन ना इफोरावबो फोनजागोन होनदो नैफोरबायदिफोरावबो बुजि मोनदों बिगुर बिगुरनि बेनोथ' इ मोननैबो इबो फोनजागोन आरो इबो फोनजागोन होनबाबो नै इखोसो नैफोरबायदिफोरावबो फोनजागोन होनदो नैफोरबायदिफोरावबो नैखो इबो फोनजायो स्किननि नालाय गासिबो इबो ओमफ्राय जानाया माखो हरदो नै फिसा फिसाया माब्ला जानाय नोंखो गोसोआव लानो होदोंमोन ना आं दहाय नै खनसे सा लोंनायनि उनाव अबेखौबा मोनाब्लियाव सा लोंखांनायनि उनाव खनसे होनदो इयो खनथेया मोनाब्लियाव लिरना हो मोनाबिलि होननानै इयावनो लिरना होनो हागोन माया होमबाना बुजि मोनगोन ना मोनाबिलि आरो फुं बाख्लायावनो लिरना दोनखा सा लोंखांनानै सा लोंखांनानै ओमफ्राय नै मोनसेयालाय ओमफ्राय मा होनो खोन्थानानै होबाय आरोना मुलिफोरखौ माब्ला मा जानांगौ ओमफ्राय माने थाबनो जिकुनुखोनो माने आन्दाज मोननाय लोगो लोगोनो डक्टरजों नायजाहैनांगौ जिकुनुखोनो आरो मेगनाथ' मस्ट इम्परटेन्ट लाइफनि मेगन गैयाबानो मानसिया जेबो जाया नालाय माने बे समायना बुहुमखौनो पुरा माने नुनो मोननाय नङा मेगन गैयाबानो ओंखायनो माने मेगनाव माबा मोनसे जाबानो मेगनल' नङा जिकुनु देहायाव माबा मोनसे जाबाथाय लोगो लोगो माने डक्टरजों माया लांबाय डक्टरजों माने माबा खालामनांगौ आरोना जगाजग जानांगौ दा जोङो माखो प्राइभेटावनो लांबाय आरोना ओमफ्राय हामगोन बांद्राय माबा जायाखै होनदों आरोना जों सानदोंमोन आरो स्किनावसो इनफेक्सनफोर जाबाय नामा होननानै माने पुरा ओरै खुज्रावबाय थायोमोन आरोना माया आखाइफोरखौबो ओरै खुज्रावबाय थायोमोन आरोना ओमफ्राय अमा बेदरफोर जाबा बयलारफोर जाबा बांसिन जायो आरोना मानसावबाय थानाय ओंखायनो माने डक्टरा होनहरदों आरो जि बुस्थुखौ जानानै आन्दाज मोनदों इखो माने माननायफोरा बारा जादों जि बुस्थुखौ जानानै इखो जानो नाङा होनना होनदों आरोना डक्टरा ओमफ्राय दिनैनि ब्लगाथ' आं बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर एडिटिंबो खालामनांसिगौ ब्लग एडिटिं खालामनोसै आंथ' मोनाब्लियावसो होयो नालाय बांसिनानो नोंथांमोना मिथिखायो होनायावनो माब्लाबा 9ता 9:30 गाहाम जालायलाङो आरोना ओमफ्राय दा एडिटिं खालामनोसै आङो स' नेक्स्ट भिडिअ'आव थाबैनो लोगो मोनसिगोन नोंथांमोनखौ दिनैनि थाखाय बेखिनियानो बाय बाय